राजा नों बेयावनो थाबाय थानोसै नामा? न'आवनो थाबाय थायो हरावबो थांनो नागिरा बोरमायानो। र' नों थाथ' बेयावनो आङो नोंनो दै लाबोनि दैखौबो संख्रि होबासो लोङोहाय। माखौबा नायबाय थाबायहाय बोरमायानो। देरबाय माथो नोङो राजा नोंखौ फाननो हानाय जासिगोनानो। मागोआवनो फाननोसै खोमाहाय आङो बोरमाखौ। बेसेसो मोनगोनबा 12-13सो मोनगोन खोमा। बे मासे बोरमाया माथो गांसोखौनो जानो थांनो नागिराहाय। औ न'आवनो थाबाय थानो नागिरो। र' आङो बिनि थाखाय दै लाबोनि र' संख्रि होबासो लोंबावो। थांलाय थां दै गांदों खोमा। मागोआव फाननो सानदों र' बेसेसो मोनगोनबा? आंनिबा 12-13सो मोनगोन। नंमारगौबो दे बोरमाखौ 12-13 हाजारसो मोनखागोन खोमा। बाराबोसो मोनबावनो हानाय। जाजि लंगामोनखौ लोगो हमनो थांनि। दिनै हरावनो खावनो होगोन आं। थां बिहामजो दैया लाबो आरो दैल' नङा ओंखामबो लाबोफा एसे। जाथों दे एसे फुस्था जाथों। मागोआव फाननो सानदोंबालाय एसे जाहो मोजाङै। लाबोनि र' ओंखाम दंखायो। ओंखामफोरखौ मोजाङै होबाय था आरो बै खान्थाल बिलाइ थाइजौ बिलाइफोरखौबो होनांगौ। गावगाया जेबोखौनो होनो नागिरा। सम सम खान्थाल बिलाइ थाइजौ बिलाइफोरखौ दाननानै होनांगौ। होयो गेजेर गेजेर। होगोनसो मायोबा होनायखौनो नुवा। मोजाङै जुदि जाहोबावनो हानाय मोनबा बेसेबा गिदिर जाबावगोन बे बोरमाया। आरो आङो ओंखाम एसे लायनि र' संख्रि एसे होनानै लाबोनि। देरमारबायलै बोरमाया मोनमारगोन बेखौ 12,000-13 हाजारसो। आंनि फिसाजोनि बाथ्रा नोंखौ खावनानैबाबो आं फैसा हरथारनांगौ। एथ' मोजां न'खराव गोलैदों। दा जुदि बेखौ केस होनांगौबा जेल जानांगौबा मा सानगोन दे मानसिफोरा आरो बिहाव बिखुनजोआ बबावबा होखार हरगोनसो। बिदिनो थिल्लुजों हाबा जानायफोरखौबो मोनथिलांगोन। बेनिखायनो नोंखौ खावनानैबाबो फाननोसै आं फैसा हरनोसै 10,000सो। हेल्प होनोसै आंबो। फिसाजोना बोरैबा मोनखाङो बेथो। ओइ राजा नोंखौ बेसेसो मोनगोन फाननानै हा? ओइ बोरमा। ओइ फाग्ला साला बोरमाना बोरमायानो। ओइ फाग्ला मा नायबाय थादों नोंलाय बिथिंजाय मा नुदों हा? नोंसा नों माखौ नुदों ना मायो? जाम्बा ओइ जाम्बा। थांनोसै र' जाजि लंगामोनखौ लोगो हमनो। दायो दिनैनि हरावनो खावनो होनांगोन। हेलौ मा खालामदों? दंथ'यो र' ओरैनो ओमफ्राय सहैबायना नोंसोरो? औ सफैबाय। सहैबाय बेसेसो गोबाव जाखो? 1 घन्टासो जाबाय दे। मोजाङै थाबानो जाबाय आं गिनो मोनसैहाय बाहेराव। दङ दे मोजाङैनो लोगोफोरजोंनो दङ। गावस्रानाङा आरो लोगोफोरजोंनो थाबाय था अबावबा बेरायनो थांबाबो। जागोन दे सना जागोन। ओंखामफोर जाबायना जायाखै? ओंखाम जाथ'वाखै र'। नोंखौसो गोसोखांबाय थादोंमोन आङो सहैदोंना सहैयाखैबा होननानै फनबो खालामाखै सानलायदोंमोन। आंबो आरो खामानि मावबाय थादोंमोन ना फन हरनो सोलाबाखैमोन। सफैबाय। मा गुमै आंखौलाय माथो खबरखौनो लालाहाय ओजों थांनानै खेबसेबो आयौ माथो आब'खौल' खबर लाबाय आंखौलाय माथो खबरखौनो लायाखैलै गुमै। नों गुमैया सहैबायनो माथो। सुवा मा खालामदों? दङ आरो ओरैनो। हा नोंहालाय माथो खालामदों गुमै? बा खेबसेथ' फन खालाम आंखौबो सहैबाय होननानै। आब'खौल' खालामबा जायो नामा आंखौबोथ' खालामनांगौ ना। दे मा खालामदों? सफैबाय आङो बैनाय। दङ ओरैनो। नोंहालाय माबाफोर जाबायना जायाखै गुमै? जाथ'वाखै र' नै दसे थाना जानोसैसो। नोंसोरबो जादो गोबाव जाबाय माथो। औ जानोसै र' गुमै। ओमफ्राय गुमै माला फैगोन न'आवलाय माला सफैगोन? दानो सहैया र' बेयाव साननै थाबावनि ओमफ्रायसो थांनाय खालि सानसे जिखिजाया सानथाम सानब्रै दंबावो दे। आयु दे मोजाङै थाबानो जाबाय गुमै। औ जागोन दे बैनाय। नोंसोरबो मोजाङै था आरो हराव थाब उन्दु नोंसोरो। थखन सकन लानानै उन्दुना था। जागोन दे गुमै जागोन। नोंखौनो गोसोखांबाय थादों जोंफोर सानैबो मोनथिगौ ना गुमै नों गैयैखाय बेसेबा दरसिसि मोनथारदों। मोनगोनथ' आरो थांगोन र' थांगोन बारा दिन गैला 3 नङाबा 4 दंबावो। दे आयु 3-4 मानि दंबावो। दे होनबालाय जोंबो ओंखाम जानोसै नोंसोरबो जादो। दे मोजाङै था दै। हरालागै थानाङा आरो बाहेरायाव ओंखारबाय थानाङा। थाबनो उन्दु 8-7 हाबना था। जागोन दे। दे अब्लालाय जोंबो ओंखाम जानो थांनो र' उखैदों आंखौबो। दे। थौ नाबे ओंखाम जानोसै आंहाबो उखैसोदों। थौ। बा गुमैया हिनजावखौबा फन खालामदों आंखौबा खालामाखै आरो। आंखौबोथ' फन खालामनांगौ ना खेबसे। नोंखौदि बेसे गोसोखांबाय दङ आंसो मोनथिगौ गुमै। माला सफैगोन नोङो न'आ गुमै नों गैयैखाय बोरैबा दरसिसि मोनथारदोंहाय। आंहा ओंखामखौनो जानो लुबैलायाखै। नोंखौ नुबासो सान्थि मोनो आंहा। नोंनि आखाइनि साहा फुदुंनायसो लोंनो लुबैदों आं गुमै। नों ओरैबायदि गोथाव गोथाव साहा फुदुंनो रोंगौ। माला सफैगोन दा नोङो?
I miss you गुमै I miss you very very miss you मोनथिया मानो नोंखौ आं एथ' मोजां मोनलांग्रा जालांबाय आब'जों बांद्राय अनज्लायनाय नुबाथाय रायज्लायनाय नुबाथाय माबा मेगनसो साग्रा जाबाय आंहा आंनि गोसोखौ खावना लांमारबायहाय नोङो गुमै दाथ' नोंखौ गोसथोनाबो जेबो लाब गैया नोंथ' हाबा जाखांबाय ओरैनो बेखार थांगोन आंहा गोसथोबाबो दा सासे बयफ्रेन्ड मोननायबा हामगौमोन इसोर आंनो सासे बयफ्रेन्ड मिलायना होदोहाय बयफ्रेन्ड गैयिनि बिगुमैखौनो गोसो थोबफ्लांलाय लांबायहाय आं है जाद जादहाय आंनि गोसोआबो थै नङा दिदोम गुमैया ओरैबायदि मोजां ओरैबायदि अनसुला माने गोसोखौ खावना लांमारबाय आरोना आयौ आइ लाभ इउलै गुमै दिदोम गुमै आइ लाभ इउ गावगाया आंनो सासेबो बयफ्रेन्डखौनो नागिरना होनो हायासै बेनिखायनो गोसो थोजाबायना आंजों मा जाबावगोनहाय नापे बे जिबनाव बयफ्रेन्डबो मोननो रोंला ओमफ्राय रावबो गोसोबो थोआ आंखौ मोजांथ' आंबो नायनो मेगन गिदिर गिदिर कटक साइज नुयो आंखौबो देलायबाथ' रावबोआनो हानाय नङा दे होमबा आयै आफा थांसै दे आबा बांद्राय टेनसन खालामनाङा हामगोन दे आबौ फिसाया औ आयै हामनायाथ' हामगोन र' अपारेसन खालामखांनायनि उनाव थेवब्लाबो एसे गिनाय मोन्दों आङो हामगोन दे कुकुलुकु धैर्य लाखि हामबाबो नोंसोरनि थाखायनो हामसिगोन आरो आयै आफा नोंसोरनो इसोर नङाबाथ' जोंफोरखौ रावबो मददखौनो खालामा फैसा थाइसेबो हरा दे होमबा आयै आफा थांसै आङो आबा आबौ फिसाया हामबाथाय नोंसोर ज'नो फै दे बिहामजो नों आबौ फिसा जागोन दे आयै फैगोन हाय आंनि 30,000 फिसा दिनै थांनानै दोखो दोखो बेदर जानांगोनलै बोरमा बेदरसो जागोन दिनै ओरैबायदि जानो लुबैयो माने बोरमा बेदरफोरखौ दामनि थाखायनो जानो हाया बायनोनो हायाबा दिनै खिन्थु पुरा सेरसेसो बायखागोन रखर नै कुकुलुकु दे आबा फैसाखौ मोजाङै ला दे खोमानाङा जागोन आयै बाप्रे बाप खोमानो हाया बे फैसा जुदि गोमानांगौबा आंना फिसाया मा जागोन आयै आयै आफा थेंक इउ दे थेंक इउ स' माच दिनै नोंसोर गैयामोनबा आंहा मा जामारगौमोन आंनि फिसाया मा जामारगौमोन नोंसोरनो आंनि इसोर दे आबा जाबाय दे दिनै थालांनो हागौमोन नोङो दा गाबोन अपारेसन खालामनो थांगोनबा औ आयै नङाबा थागौमोन आङो हर गाबोन आरो अपारेसन खालामनो थांनांगोन ना दे होमबा आयै आफा थांसै बिहामजोखौ लाबोगोन दे आरो फिसौलाखौ दे लाबोबानो जाबाय फिसा बेसेरा गथ'आ खुसि मोनसोदों फैसाखौ मोननाय लोगो लोगोनो बिफा आंहाबो फैसाखौ होनो हानानै मोजां मोनलायदों गोसोखौ स्रां मोनलायदों आबौ फिसाया हामसिगोन दे औ बिफा हामसिगोन थर' आंनि फिसौआ खिंख्रि जोंबो बिमा बिफा जासिगोन आरोना साननैसोनि उनाव थारैनो आंनि आथिङा मोजां जामारसिगोन आरोना बाददांगि औ हामसिगोनथ' आरो बाहेराव लांनो मोनबानो हामसिगोन दा साननैल'सो दंबावो आथिङा मोजां जाबादि आं ओरैबायदि मोजां मोनगोन हामगोन दे गबदा नों टेनसन लानाङा नोंसोरनियासो टेनसन जासिगोन दा आथिङा हामबानो ब्लड खारना थाहैनोसै नों बेयाव आइखौ नायबाय थादो आंहा आथिं हामबानो ब्लड थांसै ओमफ्राय सिख्ला गोरलै नायनानै हाबा खालामसै नोंनि फिसाजो जारुबायसि नांगौ आंनो ओमफ्राय बाददांगि आइ जारुआ फन हराखै नामा बेथ' लिंबाबो फैलायानो माथो बुंबावनोहाय बेखौ थाथोंसै मोजां मोनदों खोमा थानानै थाथो फैबा मोजां मोनगौमोन दे ओमफ्राय फैसाफोरा मोजाङै दोन थफ्ला थफ्लिफोरा बोनदो साननैल'सैसो थांनो थफ्लायालाय बोनखाबाय आरो र' आङो दुमफायाथ' जोंजों थाङा न' दुमफाया थाथो दे आइनो नङाबा सोर ओंखाम संना होगोन थाङा बेखौ जोंफोर साथामल'सो नों आं आरो बैसानि अजितआ बेखौथ' लांखानांगोन ना बिसो सिनाय हागौ औ दे ओंखाम जानोसैबालाय आङो खुरना लाबोनोसै लाबो एसे फुस्था जाना लानोसै बा साननैल'सैसो बाहेरायाव थांनो एसे बोलो मोनथों र' लाबोनि र' आरो आइ बिखुनजोनोबो खुरना हैनोसै मिनिदोंल' नोङो बाददांगि बुरै नोंहा खैफोदसो फैसिगोन जि आथिङा हामबाय थांखाबाय ब्लडनो फैखाला बेयाव नों मोनला आंखौ बाददांगि बुरै नोंथ' आंखौ जोबोद अनोना माने सेंग्रा गोरलै हौवा मोनदों नालाय बेनिखायनो आंखौ जोबोद अनो आरो साला बुरैया बुरै खारथाया बिथिंजाय आंजों नागारजासिगोनसो मा दरखार नांदोंलै नों बेसे लथ्रायनाय बुरिजों संसार जाबाय थानो आंलाय बायध'आवसो नोंखौ लाखिदोंमोन आङो आथिं खराखाय बिबो आयंनि थाखायसो
दिनैनो खुसि खालामना लाखा नोङो मोनथिबाय बादांगि बुरै साननैसोनि उनाव आथिं हामनायनि उनाव नोंखौ आं नागारना थांसैसो मोनथिबाय फुरा बाहेरावसो थांखागोन फैखायाबो जिबनावबो फैला आं बेयाव उय थेब्ला भाइ बे साननैसोहाय जेबो खावनो मोनाखैलै रावनिबो पकेटआनो खालि थै औलै आंहाबो पकेटआनो जिर' ओइ थेब्ला जाजिलंगा मायोलै आयं नोंसोरो आंनि मोनसे खामानि मावनो हागोन ना मा खामानिब्रा आयं मोजां ना गाज्रि खामानिया एसे बोरैबा माने माबा नोंसोर रावनोबो खिन्थानाङा दे नोंसोरनो आङो हाजारसे होगोन माने खामानिया जाबाय जोंहा बिहामजोनिया मासे बोरमा फान्था दङलै फान्था माने खासि बे खासिखौ सिरि नोंसोरो फानखुमा हैनो हागोन ना ओमफ्राय फाननानै आंनो फैसाखौ होबानो जाबाय आं नोंसोरनो बे खामानिखौ मावनायनि हाजारसे होगोन दे जागोन दे आयं जोंनि आखायाव ओरैनोबाबो फैसा गैया जाथारदोंलै फुरा जिर' पकेटफोरानो फैसाखौ हले जोंनो नांथारगौ दे होआलासिनो थानाङा नोंसोरनो फाननो थांनानै जेसेबां मोनदों आंनो होबानो जाबाय ओमफ्राय 2000 खिनिखौ नोंसोर लाबानो जाबाय आरो हाजारसे मावनो हामारगोन ना हामारा जोंहानि बोरमाखौ बैखिनियावनो होयो बोरमायालाय आंनि नङा बिहामजोनिसो आयं हा माथो बिहामजोनि बोरमा खावलायनाय जाखोलै औ आयं खार'ना मालै नोंसोरो खारनफोरखौ मोनथिनाङा दे मोनथियाबाबो जागोन जिखिजाया आं मावनो होनाय खामानिखौ मावबानो जाबाय आरो खामानिखौ हरावसो माव नोंसोरो सानावबा मानसिफोरा नुगोन हरनि 1 2 मावबानो जाबाय औ जागोन दे आयं जागोन हामबायसैलै आयं पकेटआनो जिर' जाथारदोंमोन थेवब्लाबो आयं मा हाजारसे ल'थार बिलाय हाजारसेखौनो ला आंहा फैसानि जोबोद गोनांथि जादों लागिबा उनाव मालाबाफोर खावनो होफ्लांबायबा बुरजा होगोन दे आरो भुलावबो रावनोबो खिन्थानाङा दे जागोनलै आयं मानो खिन्थानो दे खामानिखौ दायो हरावनो माव नोंसोरो अके बस